रायजोआव पन्चायत बिसायख'थिनि फार्स्ट फेजनि बिसायख'थिया फैगौ मे दाननि 2 खालाराव जानो थांगासिनो। बेखौ बिथा खालामनानै गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सीमान्त गामि पन्चायतनि बीजेपी दोलोनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा गावनि दोलोनि बिजाथिफोरखौ देरहाहोनायनि थांखिजों ओनसोलनि गामि गामि नखर नखर फोसावदिंनाय हाबाफारि। मख'नो गोनांदि देग्लाय गामि पन्चायतनि बिसायख'थियाव बर' आइजोफोराबो पन्चायतनि गुबुन गुबुन बिबानाव बिजाथि महरै गसंनायखौ नुनो मोन्दों। बेनि बेलायाव सीमान्त गामि पन्चायतनि बिसायख'थि फोसावदिं आफादनि आफादगिरि जीवन बसुमतारीनि आबुं फोरमायथि। खुलुमबाय रायजोफोर, दा नैबे समाव जोङो जिथुनिखि पन्चायत इलेक्सन जानो थांगासिनो दङ फैगौ 2 मे खालाराव जोंनि सीमान्त पन्चायतआव जोङो दासिमहालागै आङो फोसावदिं कमिटिनि आफादगिरि जानानै नोंथांमोननो मिन्थिहोनो मोननानै गोजोननाय मोन्दों जे जोंनि सीमान्त गामि पन्चायतआव जों दासिमहालागै जोङो निर्दलीय केन्डिडेट जोङो 10 जन दिखांदोंमोन। दा बिनि मादावनो जोङो 6 जनखौ आनकन्टेस्ट माने कन्टेस्ट गैयालाबानो जोङो देरहानो हाबाय। दा जोंहा 4 केन्डिडेटआ जोंहा कन्टेस्ट जागोन। दा नैबे कन्टेस्टआ माने जोंहा केम्पेनिं खालामनायाव जोङो रायजोफोरनि जिथुनिखि जोंहा उत्साह, रायजोफोरनि जिथुनिखि परिबेसफोरखौ जोङो नुनानै 100% कनफार्म जाबाय जे जोंना नैबे 4 थालांनाय वार्ड मेम्बाराबो देरहागोन। बेजों लोगोसे जोंनि सीमान्त पन्चायतनि जितु एपि मेम्बार, बे एपि मेम्बारा जोंहा भारतीय जनता पार्टीनि सेम्बुलाव गेलेगोन। बिथाङाबो 100% देरहानाया रोखा जाबाय। मानो होनोब्ला रायजोफोरा मोनथिखाबाय जे 6टा पन्चायत 6टा वार्ड मेम्बार अलरेडि देरहाखाबायब्ला बे माखासे थालांनाय वार्ड मेम्बाराथ' मोनब्रैजोंथ' बिसोर पन्चायतखौ बिसोर दानो हाला। दा जिहेतु जोङो 6 जन वार्ड मेम्बार देरहानायाव जोङो दाना हाखाबाय, बेखौ रायजोफोरनि माइन्डआव हाबखाजोब्बाय। रायजोफोरा मोनथिखाबाय जे जोङो जेननायाव थानानै लाब गैला, देरहाखाबाय जेला। बेनिखायनो जोंहा 100% बुंनो हायो जे जोंना काउन्सिलरा जोंनि सानिकि बर'आ जोंनि बिजाथि महरै मोननो हादों। जोङो जयफुख्रि गामिनिनो जोंनो भारतीय जनता पार्टीनिफ्राय बिथांखौ जोङो थिसनदोंमोन। दा जायनि जाहोनाव जोङो दा बिथाङाबो दर टु दर केम्पेनिं खालामगासिनो दङ। मोनाबिलिनि 8टासिम बिथाङाबो रायजो राजानि खाथियाव थांगासिनो दङ। आरो जोंबो फोसावदिं कमिटि जानानै रावबो जिरायना थायाखै। जेसेबां हागौ जोंनि बुथ प्रेसिडेन्टनिफ्रायनो जोंहा वार्ड मेम्बार जायफोरा देरहादों बिथांमोनाबो जिरायना थायाखै। देरहादोंब्लाबो जेराव जेराव एसे प्रब्लेम दङ बेहाय थांनानै दिनैनि तारिखआव बिसोर 100% कनफार्म खालामनानै होजोब्बाय। आरो जोंबो हागौमानि रायजोनि खाथियाव थांनानै जाहाथे जोङो नैबे पन्चायतखौ जोङो गोख्रों भाबै दानानै लानो हायो, बेखौ नाजानायनि गेजेरजों जोङो दिनैहालागै 100% खालामनानै लानो हाबाय होननानै जोङो बुंनो हायो आरोखि। जिहेतु बेरेखा दोलोनि माखासे खामानि मावनाय नोंथांमोन 4 जिथु वार्ड बेहाय बिथांमोना दखल बानायगोन नामा? बिसोरहा जेरैबायदि बिसोरनि एक्टिभिटिखौ जोङो नुदों, बिसोर माने नाम मात्रल', जाहाथे बिसोर माने सोरनिबा प्रल'भनाव फैनानै बिसोर ओरैनो जेनेबा जोंनि मानसिया थाखाय सासे सानैया बिदिनो माने आं नोंसोरनो ओरैबायदि होगोन बेबायदि होगोन बुंनायनि माने फुस्लायनानै लांनायनि गेजेराव 4 थालांदों। जाय नङाबाथ' जोङो बे 4खौबो जों बिना कन्टेस्टनो जों मोननो हागौमोन जेनेबा। दा होमब्लाबो बिथाङा जोंनि 4 ओरैनो गोरलैयैनो फैगोन आरोखि। आरो बिथां 4नि जोंनि निर्दलीय केन्डिडेटनि जिथुनिखि जोंना सेम्बुल बे जाहैदों जोंना फुलकबि। आरो बे फुलकबि सावगारिया रायजोफोरा बयबो जों दर टु दर थांनानै फोरमायनानै होजोब्बाय। जिथुनिखि 4 थालांनाय केन्डिडेटनाव जोङो फुलकबिनि सिम्बलाव जोङो भट थुनो थाखाय खावलायखाबाय अलरेडि। आरो बे 4 जोंनि खुनु गिदिर माने माबा केन्डिडेट बिरोधि नङा होननानै जों साननानै मोन्दों आरो दिनैनि तारिखआव। मानो होनबा बिसोरनि एक्टिभिटि जेबो गैया दिनैनि तारिखआव। भटार्सआ दिनै 6001 जन, माने 6001% जोंना माने दङ। बेनि गेजेराव मेल फेमेल दङ जोंहा। दङ फेमेल दङ जोंहा होआ 3035टा दङ। बेनिफ्राय फेमेल दङ जोंहा 2966टा दङ आरोखि। दा इनक्लुडिं सासे बेहाय ट्रान्सजेन्डार दङ। बियो जेनेबा होमबाबो बे भटार्सनि सेक्रेटारि मोनखायो नालाय, बेजों लानानै जोङो माने बेवहाय जोङो 2000खौ लेफ्ट आउट होबाबो जोङो 4000खौ गोरलैयैनो भटखौ मोनगासिनो दङ आरोखि। औ, गोरलैयैनो बे 100% सियर आरो। जायखिजाया 2 थारिखआव इलेक्सनावथ' जाखागोन भट थुनाया। बे समाव मा खावलायहरगोन रायजोफोरनिसिम? रायजोफोरनिसिम मोनसेल' खावलायनाय, आङो केन्डिडेट सानिकि बर'नि आरो जोंहा 4 थालांनाय जाय फुलकबिनि सिम्बलाव भट होगोन बिथांमोननि जानानै आङो फोसावदिं कमिटिनि आफादगिरि जानानै रायजोफोरनिसिम खावलायनाय, जाहाथे 2 तारिखआव बिथांमोना दुगै दोलोमैनो फैनानै इसोरनि नाम लानानै जाहाथे मोजाङैनो जोंनि भारतीय जनता पार्टीनि सिम्बल
पदुम बिबाराव आरो जोंनि निर्दलीय साब्रै थालांनाय केन्डिडेटनि फुलकबिनि सिम्बलाव भट थुनो थाखाय गुरै खावलायदों आरोखि दिनैनि समाव जोंहा रतनपुर जिल्ला परिषदनि 14 नं जिल्ला परिषदनि जोंनिनो बर' फिसा सासे मोननो हादों जोङो बियो जाहैबाय सिसुपानि गामि पन्चायतनि हेवाली बसुमतारी आरो बिथाङा सासे गोख्रों आइजो जों नुनो मोनदों आरो बिनि थाखायबो जोङो केम्पेनिं खालामगासिनो दङ आरो बिथांमोनाबो दर टु दर थांनानै खालामगासिनो दङ आरो रायजो राजाफोरा गनायना लादों आरो जोङो रायजो राजाफोरजों रायलायनानै मोन्थिदों जे बिथाङाबो देरहागोना रोखा जानानै दंखायो आरोखि बिथांनि देरहानायाबो 100% जानानै दंखायो आरो बेहाय माने बिथांनि जानानैबो आङो रायजो राजानिसिम खावलायनाय जाहाथे जोङो एपि मेम्बारखौबो जोङो बर' फिसा हिसाबै मोननो हादों जिल्ला परिषदखौबो बर' फिसा हिसाबै मोननो हादों बेहाय जोंनि जाथिनि थाखायनो जोङो मोनसे गोग्गानाय मोजां खौरां बियो जाहाथे भबिष्यताव जोंनि गांनाय उखैनाय जिखिनि जोंनि समस्या दङ बेफोरखौ जोङो खुंफुंनानै लानो हागोन होननानै मिजिंथिनानै रायजोफोरा बयबो गुसु गुदुं जानानै आवगायबोदों आरो आंनि 100% आं सियर होनो हादों 2 तारिखआव जोङो बहुद भटआव बिथाङाबो देरहागोन आरोखि आरो बिथाङा सासे गोख्रों आइजो जों नुनो मोनदों आरो बिनि थाखायबो जोङो केम्पेनिं खालामगासिनो दङ आरो बिथांमोनाबो दर टु दर थांनानै खालामगासिनो दङ आरो रायजो राजाफोरा गनायना लादों आरो जोङो रायजो राजाफोरजों रायलायनानै मोन्थिदों जे बिथाङाबो देरहागोना रोखा जानानै दंखायो आरोखि बिथांनि देरहानायाबो 100% जानानै दंखायो आरो बेहाय माने बिथांनि जानानैबो आङो रायजो राजानिसिम खावलायनाय जाहाथे जोङो एपि मेम्बारखौबो जोङो बर' फिसा हिसाबै मोननो हादों जिल्ला परिषदखौबो बर' फिसा हिसाबै मोननो हादों बेहाय जोंनि जाथिनि थाखायनो जोङो मोनसे गोग्गानाय मोजां खौरां बियो जाहाथे भबिष्यताव जोंनि गांनाय उखैनाय जिखिनि जोंनि समस्या दङ बेफोरखौ जोङो खुंफुंनानै लानो हागोन होननानै मिजिंथिनानै रायजोफोरा बयबो गुसु गुदुं जानानै आवगायबोदों आरो आंनि 100% आं सियर होनो हादों 2 तारिखआव जोङो बहुद भटआव बिथाङाबो देरहागोन आरोखि जिहेतु जिल्ला परिषदनि बेलायाव बेहाय बेरेखा दोलोआ एसे गोख्रों राहा लागोन नामा बेवहाय दा जोङो बेरेखा दलनि बा बिरोधि दलनि होननानै जों नुनोनो मोनाखै बिथांमोनखौ मानो होनोब्ला रायजोफोरा गोदोनि बायदि नंला मोनथिखाजोब्बाय बयनोबो डेभेलप नांगौ रायजो राजा बिमा माइनावमोन गासै गथ' उन्दै खुदिया फरायबाय थानाय गथ'फोराबो मोनथियो जे जोङो सोर दोलोजों थायोब्ला जोंहा जोंनि गांनाय उखैनाय जोंनि माखासे समाज बेबस्थाखौ जों माबायदि मोजां खालामनो हागोन बेखौ मोनथिखाजोबनानै जोंनि भारतीय जनता पार्टीखौनो बयबो दिनैनि तारिखआव माने गोबानानै लादों जायनि जाहोनाव दा बिरोधि पार्टीनि बेरेखा पार्टी होननानै जोंनि बे बिसेसके जोंनि बे सिसुपानि आरो सीमान्त गामि पन्चायतआव जों नुनो मोनाखै नमस्कार मैं सीमान्त गाँव पन्चायतर निर्वाचनी प्रचार समितिर सभापति जीवन बसुमतारी रायजक एटाই अनुरोध जनाइছোঁ जाहाते दले बले अहा 2 तारिखे आमार सीमान्त गाँव पन्चायत अंतर्गत এইটো সময়ত আমাৰ ৰতনপুৰ 14 নং ৰতনপুৰ জিলা পৰিষদৰ বাবে আমাৰ হেৱালী বসুমতাৰী বাইদেউ আৰু আমাৰ সীমান্ত গাঁও পঞ্চায়তৰ আঞ্চলিক পঞ্চায়তৰ সদস্যা চানেকি বড়ো জয়যুক্ত কৰাব লাগিব আৰু আমাৰ সীমান্ত গাঁও পঞ্চায়তত 10টা ৱাৰ্ডৰ ভিতৰত আমি ইতিমধ্যে 6 গৰাকী ৱাৰ্ড সদস্যাক আমি বিনা প্ৰতিদ্বন্দ্বিতাৰে মানে আমি নিৰ্বাচিত হোৱাব পাৰিছোঁ বাছি থাকি যোৱা আমাৰ যিখিনি 4টা ৱাৰ্ড আছে সেই 4টা ৱাৰ্ডত অহা 2 তাৰিখে আপোনালোকে সকলো ৰাইজক আমাৰ সীমান্তবাসী ৰাইজক অনুৰোধ জনাইছোঁ যাতে অহা 2 তাৰিখে খুব সোনকালে উঠি আমাৰ 4জন থাকি যোৱা ৱাৰ্ড সদস্যাক আমাৰ ফুলকবিৰ চিহ্নত আপোনালোকে যাতে ভোট দি জয়যুক্ত কৰায় ইতিমধ্যে আমাৰ সীমান্ত গাঁও পঞ্চায়তত বিৰোধী পক্ষ বুলি একো নাই আমি 100% জয়যুক্ত হোৱাটো আমি বৰ্তমান নিশ্চিত হৈ আছোঁ যেহেতু আমাৰ কৰ্মী ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ কৰ্মীবিলাকে বুথ প্ৰেচিডেণ্টকে প্ৰমুখ্য কৰি আমাৰ শক্তি ইনচাৰ্জকে প্ৰমুখ্য কৰি আমাৰ ৱাৰ্ড সদস্যসকলে যেনেধৰণে ৰাইজৰ ওচৰত দূৰ দূৰ গৈ পেলাই নিজৰ বহুমূলীয়া ভোট দি আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টি তথা আমাৰ নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী ফুলকবিৰ ছবিত ভোট দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাই দূৰ চোতালে গৈ পেলাই যে আহ্বান জনাইছে এইবিলাক কাৰ্য দেখি আমি 100% নিশ্চিত হৈছোঁ বৰ্তমান সময়ত যাতে আমি অহা 2 তাৰিখৰ যিটো নেকি আমাৰ ভোট হ'ব সেই ভোটত আমি অহা 11 তাৰিখে 100% আমি মানে লাভান্বিত হ'ম বুলি আমি আশাবাদী